आयु दिनैहाय आङो जोबोद शपिं खालामबायहाय आंहा गाबोन पार्टियाव गाननांगौहाय नोंथांनाव गोदान गोदान जोमग्रा सफैखाया ओइ सिख्लाफोर हाबनानै मोनालाय माइ थाङामोन फसा फसाफोर ओइ लामानि मानसि लामाथिं थांगोन लामाफोरा माथ्रागा खरा थानाय गैलै नोंसोरखौबोर हाय जोंखौ बेसेबां नायो हाय हायो र' बे सांगिनाया आखायाव मा लादों बेयावथ' गस्ला बायदिसो नुदों गस्लाखा बियो र' गाबोनथ' पार्टिखा दा मोनायाव खावना लायगोन आं र' बांद्राय जादोंना बियो बेला गस्लाफोरखौलाय मानो बाहायनो दोनरा मोनबाय नै मा गोलैखो आं नोंनिफ्रायसो खोनादों माथो दानिबा गैलालै थाखुमानो जायगा नागिरनांसिगोन सिखावफोरसो हाबदों खोमाहाय Oh no! Soर फैदोंमोन आं रुमावहाय आं गस्लानिफ्राय थांखो सोरबा फैखादोंमोन आं gila hai gosla se oi bun discount gosla ko mari kham nai hwgwn ke chone gosla se muni le bidi gosla khai na ma gosla ko mari kham ha ha ram na se se ang jengno doi raga raga rai nei khai ang gosla ko khona lang khangbai aro mo yang ni lo mo dongmon class ko ang khari moi onane khima jabe ang nimaha bai de yang nimaha bai bai Kami jalan dia berbeda kalah. Nanti ni lagi berbeda kalah. Oh, yang ni nak tersebut.